only 32,000 running, only 90,000 आवनो आरएस मोनलांगोन ना फिन खनसेबाव बयखौबो वेलकाम बैक टू द चैनल एंड गुड मर्निंग बयनिसिमबो तो गाइस आं दिनै दाबसे जायगायाव फैलायबाय आरोना बरियासे तो साननैसो आंनि भिडिअआ माने सेकेन्ड हेन्ड बाइकनि इनिफ्राय बिदिनो सेकेन्ड हेन्ड बाइकफोरनिल' फैगासिनो आरोना भिडिअआ इनिफ्राय माने उपाय गैया गाइस आं माने मोनसे बुस्थु वेट खालामगासिनो दोङो बे बुस्थुआ बैसागो नङाबा बैसागोनि एसे उनावबो फैनानै आंना दा बे बुस्थुआ फैबासो आं बरियासे थामागा बेलेग भिडिअ लाबोगोन आरोना ट्रेभेलिं भिडिअ ओमफ्राय दा नोंथांमोना नैबे सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअखौनो एसे नायथ' आरोना तो गोबाङानो सेकेन्ड हेन्ड बाइकबो नागिरो ना ओंखायनो आङो दिनै नै सेकेन्ड हेन्ड बाइकआव फैबावदो सेकेन्ड हेन्ड डिलाराव फैबावदो स' दा मा कालेक्सन दं नोंथांमोननो बरसे देखायजोबगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरोना तो गोबाङानो एमटि ब्लेक आंखौ डिमान्ड खालामबायदोंमोन एमटि ब्लेकबो दङ दानियाव गोदान स्टक फैनानै दंफैयो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना तो लेट्स गो गाइस तो गाइस नायनो हागोन नैबेखि एमटि दङ आरोना ब्लेक बरियासे BS6 मडेल ओमफ्राय नैखि दङ डमिनारखौबो खनसे टेस्ट ड्राइभ लागोन आङो बेनिफ्राय नैखि टेस्ट ड्राइभ लानानै नों गंसे हागोन रानिंआ 32,000 जादों आरो नायनानै मोजां नायनानै ला 32,000 जादों रानिंआ बेनिफ्राय बरियासे आं टेस्ट ड्राइभ लानानै नायनि डिसप्लेफोराबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय लेट्स स्टार्ट अके गारियालाय मोजाङैनो दङ आरोना साउन्डफोरा थिगैनो दङ थेवबाबो आं ससे सलिना नायनोसै बरियासेनो So guys नायनो हागोन कि MG15 ब्लेक मडेल आरोना B6 मडेल नैबे बाइकआ नैबे बाइकनि रानिंआ 32,000 जाबाय आरोना नायनो हागोन नै 32,000 नै मोजां नुदों ना नै 32,000 बेनिफ्राय बाइकआ माबायदि कन्डिशनाव दं नाय गाइस नै बहुत मोजां कन्डिशनाव दं आरोना बहुत मोजां कन्डिशनाव दं आरोना बाइकआ ओमफ्राय नैखि इन्डिकेटरा नै मोनसे बाइक आरोना नैबेखौ गोदान होना हरगोन आरोना नैबे इन्डिकेटरखौ गोदान होना हरगोन आरोना ओमफ्राय बाखि सब गोदानैनो दंजोबो आरोना गाइस नायनो हागोन नै साइलेन्साराबो स्टकआव जेरै दं ओरैनो दं आरोना नै ओमफ्राय टायारा गोदान आरोना उनथिं मोननैबो गोदान ओमफ्राय आं सलिनाबो नायबाय बरियासे बाइकआ बहुत मोजां कन्डिशनाव दं आरोना अनलि 32,000 रानिं 2021 नि गारि होन्दों खोमा नैबेखौ बेनिफ्राय बहुत मोजां कन्डिशनाव दं आरोना गारिया बाखि मैया दाख्लैनि भिडिअआव MG15 ब्लेक नांगोन होननानै गोबाङानो बुंदोंमोन आरोना स' नायनो हागोन गाइस ब्लेक बरियासे मडेलाव दं आरोना सोरनोबा नांगौबाथाय बरियासे कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आङो लकेसनखौ होगासिनो बरियासे ओमफ्राय प्राइसआ नैबेनिया 1,30,000 आरोना आं होनखादोंमोन ना दाख्लै बावैनो MG15 नि प्राइसआ 1 नि सायाव जाखायो होनना सेकेन्ड हेन्ड डिलाराव स' गाइस ओमफ्राय देखि MG15 आं बरियासे सलिना नायबाय आरोना बहुत मोजां कन्डिशनाव दङ गारिया तो बुहुदानो MG15 नागिरो तो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बरियासे बुहुदानो डिमान्ड खालामदोंमोन MG15 ब्लेक नांगोन होननानै स' कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना बरियासे ओमफ्राय दा आङो लकेसनखौ खोन्थाना खानोसै नैबे जायगाया गुवाहाटि साइड आरोना गुवाहाटि माने गुवाहाटिखौनो होनजायो गुवाहाटि खाथियावनो जालुकबारि होनबा सिनाय हागोन बयबो जालुकबारिसे फैनानै जालुकबारिनिफ्राय इकम टावार सार्च खालामबानो बरियासे मोनखागोन आरोना नैबे जायगाखौ LGBI एयारपर्ट दं आरो नायजा नायनो हागोन नै LGBI एयारपर्टनि मोनसे गेट होनाय दं इयाव जालुकबारि मोनबाथाय इजा हाबबोनांगोन आरोना ओमफ्राय नैखि डिलारनि नामा मा मोनसा मटर्स आरोना दाख्लै बावनि भिडिअखौ सोर नायदो गोबाङानो मिथिखादो जानांगौ मा मोनसा मटर्स आरोना तो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ पिन कमेन्टआव होनो हागोन बरियासे ओमफ्राय मा जायगायाव फाइनेन्स जायो बेफोरखौ आं खोन्थानो हागोन बरियासे नै दादायाबो बुंनो हागोन बरियासे होनो हागोन कालेक्सनाव मा दङ इखिनो KTM दङ RC दङ V3 दङ V4 दङ गथाय कालेक्सन दङ आरोना तो मोनसे खिथिलांबाय थागोन बरियासे लांबानो जाबाय तो दादाखौ नायनो हागोन दादा कि खबर ভাল ना बरिया तो दादाय কৈ যাই থাকবো কি কালেকশন আছে বরিয়াছে চাই লবা আৰু প্ৰাইস বিলা কিমান ৰানিং হৈছে কিমান চনত বাইক গটাই কৈ দিব দাদাই তো দাদা স্টার্ট কৰক পৰা ইয়াৰ পৰা এখন RC KTM তোমার 2020 মডেল এখনৰ প্ৰাইস তোমাৰ এখন 11,000 রানিং আছে তোমাৰ 1,20,000 এখন 11,000 রানিং 1,20,000 11,000 রানিং মাত্র গাইস নাই নাগান নাই অনলি 11,000 রানিং প্রাইস মাত্র 1,20,000 তো সোনবা নাংবা কানে কামান যাবে গাইস এটো এইখন R15 V4 এইখন 1.5 বছৰ পুৰণি এইখন 16,000 রানিং হৈছে এইখনৰ প্ৰাইস 1,50,000 টকা V3 এইখন তোমাৰ
21 মডেল এইখনৰ প্ৰাইচ 1,20,000 আৰু নেক্সট এখন তোমাৰ সেম মডেল এইখন 21 মডেল V3 এইখন এইখনৰ 1,25,000 এইখন তোমাৰ ভাৰ্চন 3 2019 মডেল এইখনৰ 1 লাখ নেক্সট দেখি দিওঁ RS এইখন RS 2018 মডেল এইখনৰ প্ৰাইচ 90,000 तो भूटान BS4 बाइक गाड़ी नागिरो गाइस तो नैबे BS4 आरो RS तो सोरनोबा नांगौबा बरासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय 2018 नि गाड़ी हागोन BS4 only 90,000 आवनो RS मोनलांगोन आरो नायनांगोन गारिनि कन्डिसनखौ बरिया जाना दं नै एकदम बरिया आरो नानै only 90,000 आव RS मोनदों गाइस नै टायरा नाय मोननैबो गोदान गोजा आरो ना ओमफ्राय सेनफोराबो नै गोदान गोजा जामाखै नायनांगोन नै नाम्बार प्लेटफोरा मोजाङै दंजोबो only 90,000 गाइस सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना रानिं माने सिया 24 नङाबा 25 जादों आरो ना ओरैबायसा नेक्स्ट इफाले আছে এক্সপাল V4 এইখন তোমাৰ 1.5 বছৰ পুৰণি 1,15,000 এইখন 1.5 বছৰ পুৰণি 1,15,000 আৰু নাই বেয়া 11,000 ৰানিং হৈছে এইখন only 90,000 आव गाइस नै रयेल इनफिल्ड थान्डारबार्ड मोनगोन आरो ना याव बरियानो भेलु फर मानि जागोन आरो ना इयो बरियानो तो यार रानिं किमान হৈছে ইয়াৰ रानिं তোমাৰ 40 মান হৈছে 40 only 40,000 रानिं आरो ना नै बेयो only 90,000 only 90,000 आव मोनगोन आरो ना थान्डारबार्ड दसन बानांगबा बरासे कन्टेक्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट देखि 2018 मडेल क्लासिक হয় 25,000 रानिं আছে এইখনৰ প্ৰাইস 1 লাখ 2018 नि गाड़ी गाइस रयेल इनफिल्ड नायनांगोन नै बरिया आरो ना only 1 लाख आरो नाइन प्राइस नेक्स्ट इफाले क्लासिक 350 2017 मडेल এইখনৰ প্ৰাইস তোমাৰ 88,000 only 80,000 आव गाइस प्रति कराय बेलाय ट्रान्सफार इन्सुरेन्स इनक्लुडिं गटाय माने ट्रान्सफार खालामनाय दे लाबदो only 80,000 आरो ना नायनांगोन गाइस नै 88 only 80,000 गाइस रयेल इनफिल्ड सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय 2018 मडेल 400 এইখন এখনৰ প্ৰাইস 95,000 only 2018 नि गाड़ी BS4 मडेल बेनिफ्राय टायारफोरखौ नायनांगोन गाइस नै टायारफोरा मोजाङैनो दङ आरो ना बारा जामाखै ओमफ्राय नै इन्डिकेटरफोराबो इफोरखौ गोदान लगायना हरगोन आरो ना ओमफ्राय नाम्बार प्लेटफोर नायनांगोन गाइस नै मोजाङैनो दङ आरो ना ब्रेकफोराबो थिग थाकैनो दं जुबैनिया बरियानो रानिं किमान হৈছে এখন তোমাৰ 30,000 तो 30,000 रानिं जादों आरो ना तो सोरनोबा BS4 डोमिनार नांगौबा 30,000 2018 नि गाड़ी तो कन्टेक्ट खालामबानो जाबाय गाइस बरिया आरो ना only किमान হৈছে 95,000 ना only 95,000 आरो ना गाइस only 95,000 डोमिनार BS4 मडेल 2018 तो काकबा लागे जुदि बरेसे कन्टेक्ट करली हल 2018 मडेल এখন হয় 75,000 रानिं किमान হৈছে यार रानिं এখন তোমাৰ 45 रानिं হৈছে रानिं 45,000 रानिं आरो ना नैबे 220 प्राइस किमान গৈছে यार 75,000 only 75,000 आव गाइस नै 220 डकुमेन्ट्स ट्रान्सफार including documents transfer आरो ना 75,000 इन्सुरेन्स गटा হৈ যাব only 75,000 आरो ना नैबे 220 काकबा लागे যদি बरासे कन्टेक्ट करली हल बरिया আছে गाड़ी कन्डिशन আৰু नेक्स्ट इफाले এখন পালসার 125 রানিং 21 মডেল রানিং 15,000 রানিং হৈছে এখনৰ প্ৰাইস 60,000 ओके only 60,000 आव পালসার 125 আর না নেক্সট দাদা ইফালে কি আছে এখন জিক্সার 2016 মডেল এখনৰ প্ৰাইস 30,000 only 30,000 मोनगोन आरो ना नैबेखौ तो काकबा लागे যদি कन्टेक्ट करली हल only 30,000 नेक्स्ट এখন FZ 2017 মডেল এখন হয় 52,000 only 52,000 55 কৈছিল এতিয়া 3,000 টাকা কমাই দিছে ओके नेक्स्ट ভিডিওত আগৰ ভিডিওত ইটো 55 কৈছিল না এতিয়া 3,000 কমাই দিছে 52,000 কাকবা লাগে যদি কন্টাক্ট কৰ এখন গ্ল্যামার BS6 এখনৰ প্ৰাইস আগৰ ভিডিওত 55 কৈছিল এখন প্ৰাইস 50,000 आगोलनि भिडिओ 55,000 होनोमोन आरो ना तो दा 5,000 कमायना होदो तो 50,000 आव नैबे ग्लेमारखौ मोनगोन आरो ना किमान सनर गाड़ी तो 21 मडल 25,000 रानिं আছে ओके 25,000 रानिं 2021 नि गाड़ी आरो ना तो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट देखि এখন তোমাৰ BS4 গ্ল্যামার 2020 মডেল এখনৰ প্ৰাইস 62,000 ग्लेमार आरो ना सोरनोबा नांगौबा only 62,000 बरियानो तो कन्टेक्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट इफाले আছে स्कुटी এখন ইলেকট্রিক স্কুটি তোমাৰ 2019 মডেল তোমাৰ 50,000 इलेक्ट्रिक ना कितु इलेक्ट्रिक स्कुटी अच्छा गाइस नायनो हागोन नै इलेक्ट्रिक स्कुटी आरो ना सोरनोबा इलेक्ट्रिक स्कुटी नांगौबा बरिया आरो ना नै दुटा टायार तो नतुन only 50,000 इलेक्ट्रिक स्कुटी आरो ना काकबा লাগে যদি বরাসে कन्टेक्ट करली हर एकदम धुनिया कंडिशन আছে गाड़ी मजा এখন 1 বছর পুরনো এখনৰ প্ৰাইস 76,000 only 76,000 रानिं सानिं किमान হৈছে रानिं 13,000 रानिं হৈছে only 13,000 रानिं आरो ना नै बेन ट्रका गाइस नायनो हागोन नै only 76,000
76,000. 76 only 76,000 आरो ना बियो only 76,000 आउट एन्ट्रक 125 हाल कन्डिशनाव पाइ যাব আৰু ইফালে আছে নেক্সট এখন Dio 2019 মডেল এখানে প্রাইস 45,000 2019 এর মডেল 45,000 Dio স্কুটি সর নেবা নাংবা বরাছে কন্টাক্ট নাম্বার না ইন্স্যুরেন্স ইনক্লুডিং করি বেলায় 2019 মডেল ফেসিনো এখানে প্রাইস 45,000 এখন প্লেজার 2016 মডেল এখানে প্রাইস 29,000 আৰু নেক্সট এখন Yamaha Alpha 2016 মডেল এখানে প্রাইস 25,000 সো গাইস এতিয়া লোকেশনটো অলপ কৈ দিও বহুতে বড় ভাষাত বহুতে এছামেছো গিলাও চাই বড় ভাষা দি কলি মানে বুজি নাপাইলে বহুতে তাৰ কাৰণে দাদাই কৈ দিব বঢ়িয়াছে লোকেশনটো ক'ত হয় তো দাদাই কৈ দিবা লোকেশনটো একদম ছয়গাঁও গোৱালপাৰা সাইডে পৰা আহিলে তোমাৰ ফেবি যিখন ফ্লাইওভাৰ আছে ফ্লাইওভাৰ নামি পেলাই পাই যাবি কমতাৰৰ সন্মুখত নামিলে হ'ল ওকে জালুকবাৰী সাইডে পৰা আহিলে তুমি কমতাৰৰ সন্মুখত নামিলে হ'ব আমাৰ কমতাৰৰ অপজিটত হয় আমাৰ দোকান সো গাইস চাবা পাৰে ইফালে মানে ইফালে গেলি জালুকবাৰী পাই আৰু না জালুকবাৰী আহি পালি জালুকবাৰীত নামিখিনি ইকম টাৱাৰ চাৰ্চ কৰিলে বঢ়িয়াছে আহি যাব আৰু না এটা ৰাস্তাতে ইফালে আহি থাকবা তাৰপিছত এইফালে ইকম টাৱাৰ এটা আছে যোনজনী SSCৰ এক্সাম দিবা আছে টাউন গম পাব এইটো জাগা ক'ত আছে তো ইকম টাৱাৰৰ অপজিট চাইড যায় ইফালে ৰিটাৰ্ণ মাৰিখিনি আহিলে ইফালে পাই যাব আৰু না মা মনসা মটৰ্ছ তো আহিলে হ'ল বঢ়িয়াছে ন দাদা এতিয়া হেৰি ৰিফাইনেন্সবিলাক ক'ত হ'ব এইটো কৈ দিবা দাদা ৰিফাইনেন্স হয় তোমাৰ কামৰূপ ৰয়েল মেট্ৰ' বাক্সা নলবাৰী ওদালগুৰি বৰপেটা কোকৰাঝাৰত নহ'ব ন কোকৰাঝাৰত নহয় তোমাৰ কোকৰাঝাৰৰ হেৰি কমেণ্ট বহুত কৰে আমাৰ কোকৰাঝাৰত কিয় নহয় বোলে এনেকৈ বস্তুটো জাগাটো অলপ দূৰ হয় ন তাৰ কাৰণে নাই নাজানে কি MT-15 ব্লেক मडेल आरो ना स' ओमफ्राय आंखौ दाख्लैनि भिडिअ गोबाङानो MT-15 ब्लेक नांगोन होनना डिमान्ड खालामदोंमोन स' नैबेयाव MT-15 ब्लेक दोङो ओइ दाख्लै बावैनि भिडिअ खिथिनाय मोनसे ब्लेकआ नङा नैबे गोदान कालेक्सन आरो ना दाख्लै बावैनिया सेल जाबाय मडिफाइ खालामखानायमोन आरो दाख्लैना तेल लाइट साइड लगायखानायमोन दाख्लैनिया ओमफ्राय नैबे गोदान आरो ना स्टक गोजा दङ इयाव अनलि 32,000 रानिं तो जायनो नांगौमोन बरायसे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं लकेसनखौ खोन्थाना होखाबाय बरायसे बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन आं सिगाङाव बरायसे कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दा नैबेनि प्राइसआ 1L 30,000 आरो ना बाइकआ बहुत मोजां कन्डिसनाव दङ गोदानाव जेरै दङ ओरैनो दङ बरायसे ब्रेकफोराबो मोजाङैनो दंजोबो इन्जिना बराया मोजाङै दङ तो बरायसे भेलुबल मानि जागोन आरो ना नैबे बाइकआ जाय नांगौ बरायसे MT-15 ब्लेक कन्टेक्ट खालामबानो जाबाय फैबानो जाबाय बरायसे नैबे डिलाराव फैबानो जाबाय बरायसे कन्टेक्ट खालामना नायबानो जाबाय आं डिलारनि नाम्बारखौ होगोन आरो आंनि नाम्बारखौ होगोन जायगाखौ सिनायाबा कल खालामना सोंहरबानो जाबाय आरो ना दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस ओमफ्राय आं मोनसे बुस्थु वेट खालामबाय दङ होन्दों ना डमिनार 400 गाइस नायनांगोन नै ओके स' गाइस नैबेखौ लानायनि प्लेनिं खालामबाय थादों आरो ना आङो बैसागोफोरालासे बैसागोनि उनाव नङाबा बैसागोनि एसे आवगायाव नैबे बुस्थुआ आंनि खाथियाव फैनो बानाय आं डमिनार 400 नि प्लेनिं खालामबाय दङ तो गाइस डमिनार 400 लागोनसो होनदों आङो नैबेखौ लाङा बेयो जाबाय BS4 मडेल आंनो BS4 मडेलखौ नाङा आरो ना तो नैबे बहुत माबा जाबाय आं लाबाथाय एसे मोजां लागोन आरो ना ओमफ्राय दा नैबे बाइकआ फैबासो आं बरायसे धामाका भिडिअ लाबोसिगोन आरो ना गोजानाव राइड खालामनो थांगोन तो नोंथांमोना नेना थाबानो जाबाय बरायसे दा बैसागोनि उनावसो मोनोना बैसागो गेजेरावसो मोनो बेखौ मिथिला आरो ना जिखुनु नेना थाबानो जाबाय नेना थायोबाथाय भिडिअ आं बरायसे देखायगोन चेनेलाव गोदानबा बरायसे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय साबस्क्राइब खालामहानायबा लोगोफोरनो बरायसे शेयार खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो बराया भिडिअ नुबाय थागोन आरो ना गाइस तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय दादा गाइस गुड नाइट टेक केयार लाभ इउ बाय बाय गाइस Audio Jungle.